गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ एक्स एनडिएफबीआ राजकुमार पृथ्वीराज नारायण देबमेशखौ गोख्रों सामोल होदों। दिनै मोनसे खौरां मेलनि गेजेरजों पृथ्वीराज नारायण देबमेशनि हेंथायै गोख्रों बिबुंसार होदों बारग' एनडिएफबीनि मोनसे हानजाया। पृथ्वीराज नारायण देबमेशआ जुदि बियार फेरेंगाखौ सिनायाब्ला बेखौ जों माब्लाबा एनडिएफबीनि आयेनजों मोजां सिनायहोगोन होनना बारग' हारिमु नेहाथारि एनडिएफबीएसनि बेलारामा बुंदों। पृथ्वीराज नारायण देबमेशआ एक्स एनडिएफबी आरो बर' हारिखौ लाजिफोनांदों। एनडिएफबीएसनि बारग' दैदेनगिरि आरो आथिखालनि बिटिआरनि एम रनजित बसुमतारीखौ दालि थाव साबोन बायनो हायैनिसो एनडिएफबीआव थांदों बुंनायनि सायाव गोख्रों फिननाय होदों। इन समाव बेबायदि जानला मोनला बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों पृथ्वीराज नारायण देबमेशखौ। बाक्सानि मुसलपुराव आयुष्मान प्रभुनि खौरां मेल। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव आयुष्मान प्रभुनि सायाव खौरां मेल। फैगौ 17 सेप्तेम्बरनिफ्राय हादरसाजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो आयुष्मान कार्ड राननाय हाबाफारिखौ लानाय जागोन। बेखौनो नोजोर बोनानै दिनै बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि सावराय जथुम्मासालियाव मासान्दा मेगडालिन पाटना खौरांगिरि मेलाव आयुष्मान कार्ड राननायनि सायाव गुवारै फोरमायनानै होयो। मख'नो गोनांदि आयुष्मान कार्डनि गेजेरजों बेराम आजार जाब्ला बोसोरसेयाव 5 लाख मेडिकेल सिबिथाय मोननो हागोन आरो साफ्रोमबो सुबुंफ्रा आयुष्मान कार्डखौ बे समाव खालामथारनाया बयनिबो थाखाय मोजां। आसामाव बयजोंबो सिनायजानाय शुकुर आलीखौ पुलिसआ ग्रेप्टार खालामबाय। खौरांनि बायदिब्ला शुकुर आलीखौ दिनै पुलिसआ एरेस्ट खालामबाय। गलनगन्जनि बेलगुरिनिफ्राय हमदों शुकुर आलीखौ पुलिसआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा सोनाब बंगनिफ्राय मोसौ बेदर बायना लाबोनायाव पुलिसनि आखायाव शुकुर आलीआ हमजायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिजेपि हानजाया टिपकाय पिएचटिसि आरो पलासगुरि पिएचटिसिनि सिङाव न'खर न'खर थांनानै हानजा सुना थिंख्लियाव हाखौ सुना लानाय जायो आरो 75थि भारत उदांस्रि जानायनि अमृत महोत्सव फालिनो थाखाय नरेन्द्र मदिनि बोसोनजों बे हाबाफारिखौ मावनाय जायो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय गासै 10 पिएचटिसिआव फारि मावबोगासिनो दङ। टिपकाय आरो पलासगुरि बे मोननै पिएचटिसिखौ लाफानानै सानसेनि हाबाफारि लानानै पर्बतजरा मण्डलनि दैदेननायाव मण्डल आफादगिरि सर्बेश्वर आफा आरो आइजो आफादनि लेङाइ आफादगिरि नित्य ब्रह्मजों लोगोसे पलासगुरि बुथ कमिटिनि आफादगिरि सपत कुमार ब्रह्म बिथांमोननि दैदेननायाव बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंनो हायो। मेरी माटी मेरा देशनि बे न'खर न'खर हा लानायखौ दिल्ली कर्तव्य क'र्टआव शहीद बिदि दावहारु जानाय मुंख्लंनि शहीद बिदिनि लोगोसे बे भारतबर्ष देशनि थाखाय बलिदान जानाय शहीद बिदियाव 75,000 बिफां फुलिबो गायनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला आफादनि ससियेल डेभेलपमेन्ट कनभेनर मानगोनां जगदीश बसुमतारीया गाहायै बाहागो लायो आरो मेरी माटी मेरा देशनि गासै बाथ्राखौ फोरमायो। UPPL दोलोनि मावख' नेहाथारि कमल आजाद बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायबाय। 14 सेप्तेम्बर 2023 अक्ट'खालि बिटिआर गावखुंथाय सरकारनि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द मुंनि जायगायाव अमृत बृक्ष आन्दलन बिथांखिनि गेजेरजों गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थांखि आरो नोजोरजों 1000 बिगा हायाव 10 लाख दंफां फुलि गायनाय हाबाफारि लानायनि हेंथा खालामनानै UPPL दोलोनि मावख' नेहाथारि कमल आजाद बिथांखौ फेसबुकआव पस्ट हगारनायनि थाखाय UPPL दोलोनि मावख' नेहाथारि आरो गुदि सोद्रोमाथाय बिबाननिफ्राय UPPL दोलोनि संबिजिरनि आर्टिकेल 16(1) चेप्टार 6 नि गेजेरजों बोख्लायबाय। मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौ सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा गोबां अनसायदों। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजाग्रा बिरफुं महिलारिजों दिहुनजानाय आरो प्रबिन मैथा बर'नि लिरनाय आरो बिथोन होजानाय मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना नोंथांमोननि गामि एबा ओनसोलाव दिन्थिहैनो गोसो जानाय सुबुंफ्रा 8135973059 आरो 6003387084 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन। लोगोसे बे सावथुनखौ दिहुनगिरि एबा गाहाय फावगिरि बिरफुं महिलारि बिथाङा बर' हारिनि सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ आरो बांसिनै अनसायनो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। पृथ्वीराज नारायण देबमेशनि हेंथायै बेंटल प्राइमारि UPPLनि खौरांगिरि मेल। बिटिआरनि एम रनजित बसुमतारीनि सायाव नंखाय एबा आनट्रेन्ड एनडिएफबी बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों UPPL दोलोआ। बिटिआरनि एम रनजित बसुमतारीया
सिगां समाव बेंटल फरायसालिमा गायसनजेननायनिफ्राय गोबां खस्थ' खालामदों दान बान्था गैयाब्लाबो आरो बिथाङा बै समाव गोबां आबादबो मावोमोन होनना बेंटल ओनसोलनि सुबुंफ्रा दुखु मोननाय आरो सोंथि खालामनाय फोरमायदों पृथ्वीराज नारायण देबमेसनिसिम। लोगोसे पृथ्वीराज नारायण देबमेसआ गावनो बेसेबां डिग्री लानानै फरायनाय बेखौ नायग्रोनाया गाहाम होननाबो अजद दैखांदों। पृथ्वीराज नारायण देबमेसनि हेंथायै मानहानि केस थिसननो गोख्रों हुमखि होदों बेंटल प्राइमारि UPPL दोलोआ।